guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो स्टुडिअआवहाय थांनो नागिरदों मैयायो सानसे जोब्बाय ओमफ्राय दिनै लास्ट डे मिउजिक भिडिअआथ' बांसिनानो साननैल'सो जाखायो नालाय शुटआ स' बेनि थाखायनो दिनै लास्ट डे दिनैहाय फोजोबथारनांगौ जिबाबो ओमफ्राय दिनैहाय आधा जोबखाबायमोन जानांगौ जोंना लिसाना सो मिथिसिगौ आरो मालिका स' दायो जोङो थांग्रोनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मानो इन्टारेस्ट गैया जानो इन्टारेस्टेड जाखानांखागोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोना फ्रियावनो 100 रुपिसनि एमाजन भाउचार मोननो लुगैयोना नोंथांमोननो दायो आङो मोनसे इजि ट्रिक खोन्थानो नागिरदों जेजोंहाय नोंथांमोना इजिलि 100 रुपिस एमाजन गिफ्ट कार्ड मोननो हागोन आरोना नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय पिन आप खालामनाय मोनसे लिंक दङ बे साइडआवहाय थांनानै नोंथांमोना नोंथांमोननि डिटेल्सखौहाय फिल आप खालामदो ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोना साइन आप खालामबानो दसे थानायनि उनावनो नोंथांमोननि फन नाम्बारावहाय 100 रुपिस एमाजन भाउचारखौ नोंथांमोना मोननो हागोन जुदि नोंथांमोना लाकिबासो दै मानो होननानै बुङोब्ला बे अफारा फार्स्ट 1000 इउजार्सनि थाखाय स' बेनि थाखाय नोंथांमोना थाबैनो थांनानै आंनि बे कमेन्ट फिन खालामना दोननाय लिंकआवहाय थांनानैहाय नोंथांमोना साइन आप खालामदो आरो लोगोसे बे साइडआवहाय गोबां गेम्सफोर दङ नाथाय बेनि गेजेरावनो आंनि फेभरेट गेमानो जाहैबाय टावार लिजेन्ड बे गेमावहाय नोंथांमोना गिदिरनिफ्राय गिदिरसिन टावार बिल्ड खालामनांगौ आरोना ओमफ्राय बे टावारा जेसेबांखिनि गिदिर जालांगोन एसेबांखिनिनो नोंथांमोना प्राइजेसखौबो बुरजा बुरजा मोननो हागोन आरोना स' गाइस नोंथांमोना स्क्रिनावहाय नुनो हागोन बेयावहाय इजिलि टावारखौ बिल्ड खालामनानै नोंथांमोना रां खामायनो हागोन आरोना बेयावहाय डिप'जिट आरो उइथड्र'आ एकदमबारे इजि आरो बेनि अनगायैबो गोबां पेमेन्टनि अपसन्सफोर दङ आरोना नाथाय नोंथांमोना बेयावहाय केयारफुल जानो नांगोन मानो होननानै बुङोब्ला माब्लाबा बेयावहाय लसबो जायो नालाय ओमफ्राय नोंथांमोना गावनि रिस्क लानानैनो गावनो गेलेबानो जाबाय आरोना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो लिंकआ स' थाबैनो थांनानै नोंथांमोना साइन आप खालामदो आरो लोगोसे गोबां ब'नासफोर देरहानो हादो cái này nhiều quá khăn biết săn vào cái này lá gần lá khỏi xong rồi gần nghe là tôi còn mặt brand để nó ra cái này gì đúng mà ăn cá mình đây cái này nó ăn xong rồi đấy ăn xong rồi đấy này 이거 비라 농아래 브랜디드 농아 논 브랜드 फैसा गैयाना ब्रेन्डेड गाननो ना गाइस ओंखायनो नोंथांमोनहा मोजां माने सानफ्रोमबो आंनि भिडिअखौ नायबाय था आरोना होमबासो लिसाना आंनो गुच्चिनि सानग्लास बायना होगोन बेनो 1,20,000 आया नङा 100 थाखानिसो नोंखौ मा खालामनांगौ आंखौबो मेकआप होनायखौ ला नोंखौलाय मा खालामनांगौ समा लाजोब्बाय मिनिदो मोनजाथ'वाखै नामा मोनजाथ'वाखै बानाय खांनोनो हायाखै आयै माबा गलांसिनो मा होनो आयै दासो मोनजादों नोंसोरो रुटिया गोथाव ना फाथोखौ गोसोखांसो फाथो गोरलै जाबाय दाबायदियाव फाथो गोरलै मैथा ओंखारसैलाय जि मोजां जानाय दायो जोङो लकेसनावहाय मोनफैबाय गाइस बेयो जाहैबाय जोंहानि न' এইটো হ'ল আমাৰ ঘৰ ন দাদা আজিৰ কাৰণে আৰু এদিনৰ কাৰণে আমাৰ ঘৰ হ'ল আজি আমি গান আমাৰ Reels. Ikan tuh berapa? Reels nih. Ini dong ngasih dah ke. Hah? Biji lalai Bwisagu. Ini selamat dong.
Waiting moजांथ' नै बिदि साइडआव नाय नै बे साइडआव नैनिफ्राय होनो हागोन नै इयावसो मोजां नुदोंलै नै इथिंनिफ्राय लालाय खोनानानै आयु माहा आलासिजानो थांनो बायदोंमोनलाय VIP लालायलाय नालाय आलासि जानोसो फैदों आं फैद' रावबो गैयानो खिन्थु जा बिखुनजा गैया खोमा बिखुनजा गैयानो सा र' बिखुनजोनि न'आव फैदों नै बिखुनजोनि न'आव फैदों बेसोरा बिखुनजा दखानसो हैनो थांदो दा सोरानाव दखानाव थांदोनो नोंसा नोंखुनजा दखानदारसो जाबाय दखानदारसो जाबाय सोर एसे बारल'बो बासि होदो खाथि Oh, nih malah bijama dia jiran tahu itu baik bincang dia. Lu fotolambai ओमफ्राय अबे मोनसे साइजसिन नुदों नोंथांमोना आंनो खिथाहरदे नोंथांमोना खिथाहरगौ मानेथ' आं चेन्ज खालामनो हाला गोथांखौ लानोसै होमबा Kanan apa beri bahasa mana? Ready? 5, 6, 7, go! Kasih lagi aja. Lingsar. Roll. Action. Masak ke bu? Perfect Korea. Action. Go. Sakila. Hasil mana? Oh no? Dah hai kena lagan deh. Siapa hancur? Ni frame macam mana? Kan kawai tapi ni sih. Mudah sangat. Angin bibar nanga. Bibar nanga angin. Ni tinggal di bawah ni. Oh, munci he. Barlo na kayak. Hari dokunya sih mama nangka sudah tapi ni. Jadi na next scene जा शिकन आरोना गामियाव बेरायनायनि so बेनि थाखायनो ड्रेसा चेन्ज खालामबाय Action. Woi, nur kabai. Nur.
Kintu modela ada apa tengko mana muhura na jeng ada ruyu nu bana ya दा सुदा मोनसे जोबलायबाय है मा सुलायखारलाय मोसौ रसा दांनाया गोबोरखि दांलाबाय नामा गोबोरखि बायदियानो जाहैबाय दा नांदोंमोन ना हामा इयो लोखि बुस्थु जेबो जाया दांबा आखाइ साफासो जायो अ मोजांलै नेचारेल आंखौसो बोरैबा खालामगोनलै नानि होनखादों आं दैया जि साफा इथिं गदो नायनाय साफा नंगौना नङा ओमफ्राय गाइस दायो जोङो ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय दायो आरोबाव ड्रामानि शुट दंबावो आरोना ओमफ्राय बिनि उनाव आरो मोसानाय दंबावो दिनैबो सेस गेमस्रुनि मारिया मोदोम लोदोदोखौ लानानै नोंथांमोना गाइस मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आरोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहर मारि होननानै बे शेयार खालायनो बिनो होबा आंखौ लाइफ टाइम गोसोआव लागोननो बे हामा जागोन नों गोसोआव लानायाव दहायो नानिखौबो थगायदोयो फट' खेबबाथाय लाइफ टाइम गोसोआव थागोन होननानै आं नोंनि डायलगखौ उनाव होनांसिगोन बेलेगनो इन्टारेस्टिं दायो शुटिं सोलिगासिनो दङ ओमफ्राय ओइनि नायग्रा सानैसो दङ नैया आरो सासेया बेनो गैया ओमफ्राय बेयावनो शुट सोलिगासिनो दङ नैया नाय जोबनोसै दिनै सेकेन्ड डे शुट सोलिगासिनो दङ ओमफ्राय बिसोरो नै बेकग्राउन्ड डान्सार ओमफ्राय बोग्रि जागोन बिसोरो अनसारि ओमफ्राय बे मा नाममोन आरो बेनि नामखौबो बावगारबाय मिथिया बेनि बाखि बेनो सेटआप लगाय जानाय लुखाबा जोंनिया नोंलाय मोनहालाङैनो बै जोंनि खिनाव दा खासे दा इमान गोबाव थुयो दे ओरैनो फेक ज' काट गाइस ओरैबायदि मेंबाय जोब्बाय आरोना दासो ओमफ्राय बे दख'ना गाननायावहाय आं गावखौनो मोजां मोननाय मोन्दोंमोन खिन्थु बारा सर्टखौनो लानो मोनासै बेजों जोब्बाय आरोना सङा जोंना नायनोसै नोंथांमोना मोजां मोनो ना मोना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आरोना नायनानै माबोरै मोनगोन बा मोनखो दे दासो जाबाय गाइस जोंना सुदा मोजाङै जोब्बाय ना आरामसे जोब्बाय ओमफ्राय खाफाल गोनां होनना बुंनांगोन बेनो फार्स्ट टाइम मारुसिनि प्रडाक्शनावहाय खामानि मावनाया ओमफ्राय जि अखा बोथोरबाबो जों शुट खालामनाय दिनाव अखा हायाखै बोथोर अभार सान्दुंबो नङा दा भिडिअआ माबोरै जाखो नोंथांमोना इथिंनाय लिंगिया थांबाय बाय बाय जोंनाव नै एसे नुफिनदो मेदामखौ एसे नुफिनदो मोजाङै थां गोजान लामा मिथिबाय स' थेंक इउ स' माच गाइस बाय भिडिअखौ हरनाय होबानो जाबाय
Marushine production. Jogoda beri jogoda.